আপনি তো আপনি চেনাদিকে থানায় চিনি তার ওয়েলকাম স্পিচ নামায় চিনি Ibrahimata ayo lotun, Barang Dova ayo lotun, Ibrahimata ayo lotun, Bumagara ayo lotun, Ibrahimata ayo lotun, Bumagara ayo lotun, Bumagara ke, Bumagara ke, Bumagara ke. Tangke kenceng kemana neta orang neta neta jatuh neta ke hamil cuma hamzah dan cinta perasaan tangke CPM khane panthum bobani tapuno ini Kongres khane panthum bobani tapuno ini IPM khane panthum bobani tapuno ini BJP khane ke perasaan bobo jasa panthum bobani tapuno ke perasaan kaca ada tapuani bobani cuma hamzah dan nyar haga sih hamzah cinta pelan nangai jadi bawa IPM kayu, bawa BJP kayu, bawa Tiprama kayu, bawa Kongres kayu, bawa CPM kayu ni cuma mesti kalau tongkat tangkai, sempun dia tanjakan mangga. Awan bagai, sewan semen jauh sampai ke Tapuro. Tangkai, zona kami dari mana tu? Jelidar, national media orang tangkai, debate lagi, national media kelai kabu manai, oh hawa falsa leader tu. Omongka, Cina hari bawa Maharaja, Sri project diproduksi mari ko bahadur Bengal mah. Sebelum kebal kami tak guru, tangan nanti, agi incar orang, sebahasa di perkenau. Ekstrasura sejarah raja di bangsa di bawah saya cincin ni antara bahasa nama kenau. Siapa? Tahu le sebelum kebal kami sih. Tangan hengke, oh ekstrasura sejarah raja di bangsa, oh ekstrasura sejarah raja betul. Ini thom bersawai. Semua orang kira kira ni ini cina tutur itu. Macam kebal kami ni mah. Kebal kami ni राजा अंगाई चिंग मता के बादशाह चिंग मता की चिंग बनो मानियो तांगे चिंग महाभारत पढ़ने रो न साइमान खना महाभारत चिंग राजवंश की कहानी उल्लेख तमो तांगे चिंग राज चिंग मता के बादशाह चिंग मता अवन बगे चिंग ओजर वो बादशाह चिंग बुबा के बेरेयो बेंगायो तामनी बेंगा यंगे तामु बोर राजा तब राष्ट्र द्रोह तमा हिंगा से डेमोक्रेसी राष्ट्र द्रोह चिंग मारो तब चिंग राजा बोले नों सिनी बुमाना बरम यांगे नों सिनी बुमाना बरम यांगे सावले बरम दिसनेगा हानिबला नों गाय ता किसे मिसे रां खामा बाय गाय खुंसा बायना बाय दान खुंसा ताने बायना बाय इंग्राजी किसे पढ़ना सीमा बाय बांग्ला पढ़ना किसे सीमा बाय से नों साजना तो जबे ता बर रा तो मिसन का बायना बता करो सिनी बुमा बर से बरम ना सिनी बुमा बर से पुजिना ने बा सम्मान ने ना नों सिनी बुमा बर से Boboran sokai, agi borok tong muncul dah bangnya dah. Ya, bunyi dopan borok, ciri boba kerana agi borok tong muncul masanggo. Ya bang, sengki bersabda agi borok tong muncul masanggo. Tanya ke bocin hari boba kerana bini hawa tongino, bini lagi tongino, bini bhan bini mahano tong, narugi mati tongino. Nanti ni agi raja borok tong muncul dah mana hingga, nung borok tong kya, nung saksana wansu tu nan. Sengkala no wansu nan raja rawo. जों केनके हामे सालायनो जों उरजे थांजाने मैया आमन बगै जों जतन हांजानानो तांगे जों तिनिचिनि का पदनो हांजागो तांगे बोचिन के बसबले हाम तो हामे तो बबो आमसे एमलेन थागा बरमसे हांजागो जिन दा प्रशांत बरमसे हांजागो तांगे इंगा बरमसे हांजागो बुर लेमले बरमसे हांजागो येबो ओ जरावो जों मा लिडार नांगो जे लिडार जों हावो जों मुक्तिनि माने जे लिडार खौसा लिडार मानखा अ लिडार न सारा दुनिया एबा सारा प्राणी गोबांमा बुइ दखान गेजेराव हरफोरखौ लिरजानाय दं अबंगचिन हानबोग्रा तानि हेगे बर ज्ञान पाया बुद्धि पाया रांग पाया रियो पाया मायो पाया फानो पाया तांगे बंगचिन हानबोग्राबले ओ हानबोग राजा राजा न तंगहासि नों बर तिनि राजा हिने बेले दबनो राजा जाबा नों बुनि राजा जाना नायमैया तांगे बोबाग्रानि हामजमासे गोबां साबि बावगो माइकेलके बोथिं सारायफोरा गुरबो तामनि बे गुरदोंमोन बिनकी चालन होबा बिनकी रांनि होबा बिनकी रिनो होबा बुनि हानि राजा रोले लंडन अमेरिका जर्मनी थाने दङयो हेबा चिनि बोबा रोले तंगै मानि बो तंगै जन थिबि थानिया तांगे हे बिनकी से बुखा सुमाय दङ बिन बुखा मुजुमा दङ ओ हानि बेसार आसे सादर जाखा इनि कबुनि बेसार मालिया इनि बोथाजबो बेसार मालिया जागासिनजोबो बेसार मालिया ओ हानो मुक्तिनि नंगाय ते खरसा खम लिदार नांगौ
अलिदा जों दिनै बोसोरा मानखा दिनै अजाराव जों दिनै हामजालाय खाबाबजा फानबाजा याबाबजा जों याबो साननो हांबाय जोंहा अदम जातो अदमनो पन्जाब बांला आमोनबे जराखौ जों खासिनो नांनाय जराखौ जों खासिनि हांबाय अले मुखु सेबकाबो जों मुं सामारोब्ला हामजालायमान खरकसा माजारा बे कक सालायमान एसे बছরखा बुबाग्रासाव केवल माजारा बे ककता सालायसिनि केवल माजारा बता बेरसिदि जों শুধু তাবো থানসাসে নাও থানসা সারা চিনি কোনো উপায় করিকা আবরি বাবিনো বুবাগ্রাবো ওয়ানসুকা বকো গোबां বছর রাজনীতি ফলাইকা কংগ্রেস ফলাইকা বজেফুর কংগ্রেস पार्टी राजनीति खालायो आफरो आंबो नरक साइबाना चिनि ताखौ सोयार चंबानि जोंबायनो आईपीएफ पार्टी खालायनानै आंबो खालायका गोबां माजरा बेलाय कक सालायका फियाबा बुगाग्राव बुजिखा जे हि जों थामसा साराखौ नुबाय करि अ जागा जातीय राजनीति बदल आंचलिक बदल खरसागाव कुल लायनानै माजरा बेलाय कक सालायनानै आमते हायके सिरिति प्रसाद पार्टी मो थांजागलिया हाय हिनिनो बो खरसा त्रिपुरानि कांग्रेसनि प्रेसिडेन्ट दंमानि याकरी फायका बनते बो फारिका नना जातीय राजनीति दलत लांनाय एमन किचिन दाखौ सुहेल सामानि जे बीजेपी ओत लांगै बनो मन्त्रि खायनानि गोबां अफार बनरिखा फेवा इनि तामनि बागै बआ अफार बना हालियो तामनि बागै बतिनि कांग्रेस याकरी तिनि तिप्रा मथानि जे ग्राखै कायसा थं अ थं बायदि प्रसाद फेवना बागै तिनि सेक्रिफाइस खायका बुबाग्राबै जों आगोलनि सिनि दा राजनीति खवाया सानि न हाबै आबनि बागैनो जों बुबाग्राबै फिनि कक साइमानो आं राजनीति खवाया बरनि आगोलनि सिनि न आबनि बागै भाषण ना हातानि रंबो जों कौरव हासके सानानै दोनया ओ 20 বছর 25 বছর রাজনীতি खवाया के भाषण खातका सानानै दोनगो जेबा जों सिनि बखादिसिबो जा तमानि आबनो नंनि गोसो कांगा जों खोख्लारियो आसुसो दाखरो बुकुरो सिनि बुबाग्रा आनो सावो बिसेहेतु आं त्रिपुरा हास्तेनि खरसा कांग्रेसनि प्रेसिडेन्ट ओंगै अ प्रेसिडेन्ट पदिया तारिका त्रिपुरा सानदाबो नोंलाय फाइमे नि एमएलए नों जाकर बुबाग्राना सादा एमएलए या आं जुदि तिनि मन्त्रि फानो दंगामगै आं मन्त्रि फान जाकर फैयो दाखरो बुकुरो दुइसा दान बनो बुबाग्राना आं फैयो तामनि बागै आं त्रिपुरा सान हामजाबो त्रिपुरा साननि बागै सामनखायनि बागै या फैसाजाक त्रिपुरा साननि बागै जे थैयासाक सामनखायनाय किन्तु जे थैयासाक जे सामनखायनाय संगानि जिनि बुबाग्राना हानु बागै तो 23 नि बिसिं त्रिपुरा हास्तेओ जिनि त्रिपुरा सारनि फियक जानाय अ लामा जों बुबाग्रा समय दाबो लामा तांलाय दङ थांसा खायनासे जिनि अ थांसानि मारियो जेसा राजनीति बदफान खायदों खुंगो जब तमाम जों रिगि मातो बनाय जिनि बुबाग्रा दाउबो सायदोंखौ दाउबो जरा एमएलए मन्त्रि दंखौ आईपीएफ नि बरनबो रिगि दङ हायबायदि जों थांसासे नांगौ जों त्रिपुरा सारावनो थांनानै गाय गुबै दं শুধু राजनीतिनि बागैया गुबै दं त्रिपुरा साराव थांनानै दं गाय जिनि पाइखा जबा पुजा सेकेन्ड थार्ड आमतिया अमनो पुजा अमनो पाइखा निनो जों अचबाना मा खालायसिन आरो कारण 2026 जेफोर पेवाइसा बरं लेखानानै जेंगानो दाखर बखौल फायदों बरं लेखानानै आफ्रो त्रिपुरा हास्तेओ सिनि त्रिपुरा सारनि अवस्था बाहायनो बेलायखौनो अगाना मासिंसा कारण जों दाबो कागजे पत्रेओ मात्र 31% दङ कागज पत्रसे किन्तु नायना थांगांखाय प्रेक्टिकल नायना थांगांखाय जों आसो गैखा जों गुबैखायनो दाबो लेखाखांखाय जों 22% सौसिनाय 100 जन 20 जन जों बाहायनाय आबनि बागैनो 2026 सफाया सानिनो जों त्रिपुरा हास्तेओ सिनि बुबाग्रानि सिमति अ थांसानि मारि फुनुगै सिनि थांगै दंनानि लामा अ लामा जों परिस्कारखाय तबो तरिजा अ चेस निसिंगनो जों अ त्रिपुरा सारावनो फेरनानै निजे बुबाग्रा कौरिमानि आबो जों मानानै नि आं पयतो खायो ते जों गामि दंनाय रावखौ टाउनाव दंनाय रावखौ जतनो जों थानसानि जे नबार अ बयार जों अगना मा सिबिनाय जों दाबो सरकारि भाबे गोबां सुजुग सुबिदा फायनाय न
abo desa rajnitik bodol fan khlaijak tripura ho kisa misa sarkari সুবিধা ফাইনাই না amo bharatni সংবিধান riwi tongo tamonok tamowa tok pun tui lama fain tongo haifana जों tamonukja sini kami amsani edisi amsa tongnai borok rok ningka dipura ningka tamo जों kami bising habkan kena tripura samjai habkan kena